खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय सानाव मोनसे निउज जोंनि बीटीसी नि चीफ डिप्यूटी चीफ ना बिथाङा माखासे बाथ्राखौ मीडियाफोर सोंनायावहाय माखासे बाथ्राखौ जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौ बेबायदि जों बाथ्रा बुंनायखौ सहायनो हायाखै आरो सह्यबो खालामनोबो हायाखै किन्तु आं नै दा बिराद धैर्य बा बिराद थान्दायै बा आबाजों गुरैयैसो बुंबावदों बेखौ रन्जन दैमारिखौ दिनैहाय एकदा सोरनि थ्रुयै जाया सोरनि दाराय जाया एग्जाम्पलाव दाखालि दिनै बेसेबांबा गिदिर गिदिर ना आलफाफोरनि बिसोरो दिनै दाय मुक्त खालामनानै होबाय दिनै बैफोरखौ जुदि नायोब्ला सार दिनै रन्जन दैमारि सारा दिनैहाय बियो आयेननि गेजेरजोंब्लाबो बियो दिनै मोनसे न्याया मोननांगौ बा बियो दिनै सागान होबाय बियो दिनै सागान होखांनायनि उनावबो जुदि दाया मुक्त जायाबा होनबा जों दिनै सागान होनायनि मा ओंथि थाखो सार गबिन्द आरो रन्जन दैमारि सारा बियो जुदि आंनि केसा जेलनिफ्राय उदां जायाबा आं दिनै मानो बेबायदि सागान होनांगौ आं दिनै जेल सिङावनो थाबाय थानानै जुदि थाबाय थानाय मोनबा सागान होआलाफानो होनबाबो जथेस्थ मोजां जागौमोन नङा होमबा सार दिनैहाय नंगौ मोनसे आयेना दिनै आयेननि गेजेरजोंसो गयो जोंबो मिथिगौ किन्तु दिनै सागान होनायनि सिगां जे बुंदोंमोन बा बियो सागान होखांनायनि उनाव बिसोरनि केसा उइथड्र जागोन होननानै किन्तु मानो जायासै सार रन्जन दैमारिया दिनै दे थिग आसे माबा मोनसे जाहोननि थाखाय दाय मुक्त जायाखै बा माबा मोनसे जायाखै आलफाफोरना एफाराब गिदिर गिदिर 15 आगस्टआवहाय धेमाजि बायदियाव गुबुन 15 आगस्टआव बम होनाय मोनसे दङमोन दिनैहाय जाय बम होनाय बा बेरफ्रु होनाय दिनै बिथांमोना दिनै दायनिफ्राय मुक्त जाबाय माब्रै जाखो बिसोरो रन्जन दैमारि सारा दिनै मा खामानि मावदों मा गाज्रि खामानि मावदों बे आंनि हिसाबाव आंनि नुहुरनायाव दिनै माखासेबो मोनसेबो खामानिखौ मावाखै होननानै आं सानो किन्तु दिनैहाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों बा दिनैहाय जोंनि थाखाय नोंनि थाखाय दा सारखौनो एग्जाम्पलाव दिनै सारा सोरनि थाखाय डिप्यूटी चीफ मोनखो नोंथांनि स्टेटमेन्ट होनायखौ हयतोबा बिटिआरनि CEM प्रमद बर'आबो बेखौ हजम खालामनो हायाखै आं बेखौ मिथिदों बुजिदों नोंथांनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय UPPL नि जेसेबां सोद्रोमाफोर दं आनखि बर'नि दैदेनगिरिफोर लिडारफोर बिथांमोना बुंनोसो हायाखै उसुबिदा मोनदों बिनि थाखाय नोंनि बे जिखिनि बाथ्रा बुंनाय हजम खालामनो हायाखै जों बुंनांगौनि दरखार गैया सार नोंखौ गोरायै बुंब्लाबो बिनो गुरै बुंब्लाबो बिनो रन्जन दैमारि सारा दे थिग आसे आयेननि गेजेरजोंसो गबोगोन जों मानिबाय किन्तु दिनैहाय जोंनि बे सोद्रोमाफोरा NIA केस नांनायफोरा माब्रै जागोन सार मानि थाखाय जेलाव थानांखो सार बिसोरो आरो मा जाहोननि थाखाय दिनै बेथ' NIA नांहोनायाथ' सोरनि थाखाय नांखो बेफोरो दिनै बेफोरखौ दिनैहाय खोनानो मोनबावदों सार जायफोरखौ दिनै NIA केस नांनाय जाय मानसिया दिनै उन्दै गथ'फोर लाबोनाय NIA फ्रा दिनैहाय बुंगासिनो दङ उमुगा बिनो उइटनेसफोरखौ लाबो आसि थुयै थुहोगासिनो दङ बुंहोगासिनो दङ नोंथांमोननि नों दिनैहाय NDFB नि सेंग्राफोरखौ जुदि नायाबा सोर नायगोन नोंनोथ' दिनै NDFB नि सासे सोद्रोमा दैदेनगिरि NDFB नि जेनेरेल सेक्रेटारिमोन सानसे समाव बिनि उनावहाय नोङो प्रेसिडेन्ट आफादगिरिबो जादों बेफोरबायदि खोथा बुंनायखौ आं बारा मोजां मोनाखै आनखि आंल' नङा UPPL नि सोद्रोमाफ्राबो मोजां मोनाखै बेबावले सिदा बाथ्रा तो बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय गबिन्द बसुमतारीनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे होगासिनो दङ बिनि सिगां आं खिन्थु बुंग्रोबाय आरो नांगौ जायोब्ला उनावहाय लाबोबावगोन मोननैसो मिडियायावहाय दाखालि चिरां डिस्ट्रिक्ट 2 नं दुनाबारिनि बिनि फिसाया 8 बोसोर जाबाय बिनि न'आ बिश्वनाथ सारियालियावमोन हजों थानो हायैनि थाखाय चिराङाव थाफैदों हजोंहाय इन्डियान आर्मिनि गाग्लोबनायाव पुलिस मिलिटारिनि गाग्लोबनायाव बै समाव सार थानो हायाखै दिनै बिनि फिसाया दिनैहाय जेलाव दं 8 बोसोर जाबाय गथ'खौ दिनै मोनसे स्कुलाव फरायहोदों प्राइभेट स्कुलाव दिनै बेखौबो बरननो गोनां जाहां बरननो लाबोनांहां जानानै दङ
जानायनि थाखाय उसुबिदा जानानै दङ नोंथांमोना नोंथांमोननि नोंसोर फैनो हाया रन्जित बसुमतारिया थांनो हाया बा नोंथांमोननि सोरबा सोद्रोमाफोरखौ नोंथांमोननि सोरबा दैदेनगिरिफोर बा रन्जित बसुमतारिनि सोरबा सासेखौ थिनहरोब्लाबो नायहोयोब्ला मोजां जायो खिन्थु नोंसोर दिनै बेखौबो खामानिखौ मावाखै थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंनो नागिरला आङो बुंनो सानाखै गबिन्द सारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे नायलांदो NDB চুক্তি স্বাক্ষৰ হোৱাৰ পিছত আমাৰ ৰিহেবিলিটেশ্যন ব্যৱস্থা হৈ আছে আমাৰ 4টা ফেকশ্যন লগ লাগি প্ৰায় 7,000 মান হৈছিলগৈ আৰু তাৰে প্ৰায় বেছিভাগ দিয়া গ'ল এতিয়া প্ৰায় কিমান 1,000তকৈ অলপ কম বাকী আছে 600জন মানৰ বাকী আছে বুলি আমি লাষ্ট টাইম যেতিয়া আলোচনা কৰি চৰকাৰৰ লগত তেতিয়া 600তকৈ অলপমান বেছি তেনেকৈ বাকী আছে বাকীখিনি হৈ আছে আৰু এইখিনি ভেৰিফিকেশ্যন চলি আছে আৰু ভেৰিফিকেশ্যন শেষ হ'লে সেইখিনি দিয়া যাব ৰঞ্জিত দৈমাৰী কেতিয়া মুক্ত হ'ব যেতিয়া চাকৰকাৰী হৈ তেওঁ ৰঞ্জন দৈমাৰী মুক্ত এনেতো মুক্ত নহয় যেহেতু তেওঁৰ এগেইনষ্টে যিখিনি কেছ আছিল সেই কেছটো কনভিক্টেড হ'ল আৰু কনভিক্টেড কেছটো কাইলৈ মুক্তি হ'ব পৰহি মুক্তি হ'ব বুলি কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ এইটো আইনী প্ৰক্ৰিয়া তেওঁক যদি মুক্তি কৰিব লগা হয় মুক্তি পাব লাগে তেতিয়া আইনী প্ৰক্ৰিয়াহে কৰিব এইটো কোনো এজন কনভিক্টেড মানুহক চুক্তিৰ দ্বাৰা মুক্ত কৰাটো সম্ভৱপৰ নহয় জাষ্ট এনে এৰেষ্ট কৰি থৈছিল আটক কৰি থৈছিল কিন্তু কনভিক্টেড হোৱা নাছিল তেতিয়াহ'লে চুক্তি হোৱাৰ লগে লগে চুক্তিৰ চৰ্ততে তেওঁৰ কিবা কৰিব পৰা গ'লহেঁতেন সেইকাৰণে কাইলৈ মুক্তি হ'ব নে পৰহি মুক্তি হ'ব সেইটো কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ আইনী প্ৰক্ৰিয়াৰ যিহেতু কনভিক্টেড হয় আইনে তেওঁক দোষী বুলি সাব্যস্ত কৰিছে সেইকাৰণে তেওঁক আইনী প্ৰক্ৰিয়াৰে দোষী নহয় বুলি প্ৰমাণ কৰিব নোৱাৰালৈকে তেওঁ মুক্তি হোৱাটো সম্ভৱপৰ নহয় সেইকাৰণে আইনী প্ৰক্ৰিয়াৰে যুঁজ কৰি থকা হৈছে আৰু আইনী প্ৰক্ৰিয়াৰে যেতিয়া তেওঁ দোষী সাব্যস্ত নহয় বুলি ঘোষণা কৰিব নাইবা তেওঁৰ যিখিনি শাস্তিৰ ম্যাদ আছে সেইখিনি যদি কমাই দিয়ে কোৰ্টৰ পৰা তেতিয়াহে হ'ব সেইকাৰণে আজি বহুতেই কৈছে চুক্তি হৈছে কিয় মুক্তি হোৱা নাই তো আইনী প্ৰক্ৰিয়া আৰু চুক্তিৰ মাজত আচলতে সিমান সম্পৰ্ক নাই আইনমতে যাব চুক্তিমতে যাব আৰু এই কথাখিনি যিবিলাকে বুজি নাপায় এনে নিজৰ গাৰ জোৰে মুক্তি কৰিব বিচাৰিলে নহ'ব যিহেতু দেশত আইন আছে কানুন আছে আইন মতে চলিব লগা হয় ভাৰতৰ সংবিধান আছে সংবিধান ভাইলেট কৰিলেতো নহ'ব চুক্তি সেইকাৰণে চুক্তি হ'লেই মুক্তি হ'ব বুলি কোনো কথা নাই যেহেতু তেওঁ কনভিক্টেড হ'ল দোষী সাব্যস্ত হ'ল কোৰ্টৰ দ্বাৰা আৰু সেইখিনি কোৰ্টেহে ডিচাইড কৰিব কেতিয়া মুক্তি হয়